आंनि भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय थाबावबाय आं दा दंफैयो ग्रीनलैंड होननाय जायगायाव ग्रासलैंड होनो आरो दा बे जायगाया उदालगुरि सिङावनो दङ दिमाकुसि खाथियाव एकदम जायगाया बहुत मोजां हाजो सेर आरो नै दैयाबो एकदम सरलपारा बायदि आच्छा बे जायगाया बाक्सा आरो उदालगुरिनि गेजेराव गोलैयो माने बे बर्डार बायदि बाक्सा आरो उदालगुरिनि गेजेराव बर्डार थ' नोंथांमोना नायलांबाय था एकदम दैया बहुत मोजां नै दैयाव हाबनायनि आं ओरैबायदि गुसुना दैया सानै मानसि दुगैगासिनो फंबाय दुगैया नोंहा हा ओइ मानो दुगैया दै सारनां बैसोरखौ र' ओइ दुगैनो थाखाय रेडि आंबो दुगैसैलै गरम मोनबाय बहुतनो बहुत इन्जय खालामबाय दै गेजेराव थांबाय जरा बहुत इन्जय खालामबाय सरलपारायाव थांफेराखै बाट बेहायनो थामालै बिदि गुसुथार नायबाय था जोंना नै बै मोनसे दै दंना बेखौ बारनानै आरो ओरैजाय फैबावबाय एकदम भुटान खाथि जाथारो बे जायगानि मुङानो जाहैबाय ग्रासलैंड एबा ग्रीनलैंड नै अन्थाइबारि जोब साथाम मानसि थांग्रोबाय सानैया थाबोबाय माने बै दहाय जों दुगैनाय जायगा बेयाव बहुत मानसि फैयो ओमफ्राय ओरैजाय बारा फैया आरोना ओंखायनो ओरैजाय बारा लेथ्रा नङा आरो बिदिनो बै दैखौ बारनांगौ जायोना ओंखायनो बहुत प्रब्लेम ओंखायनो ओरैजाय बारा फैया नाथाय दैया बहुत दाहार एकदम बुखारलांनो नागिरखायो दा नै नैबे एसे देरसिन आरो ओमफ्राय नैबे जरायाव बहुत दाहार ओमफ्राय नैबे ओरै बे साइडसिम बारा दाहार नङा बे हरै भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया एकदम बहुत समायनालै जायगाया मैदेरबो फैयो बिथिं मैदेर ओमफ्राय बिदिनो हाग्रानि माखासे जिब जुनार फैयो जों दा ग्रासलैंड एबा ग्रीनलैंडनिफ्राय थांफिनसिगोन एबार नेक्स्ट माबायाव थांगोन बगामाथियाव ग्रासलैंडनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन एबार बगामाथिनिखौ नायबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय